गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ दिनै 3 मार्च बड'फानि गोथार जोनोम सान। गासै बुहुमनि बर' फिसाफ्रा बे सानखौ फालिदों। बड'फा इउ एन ब्रह्मनि मांखरसालियाव फरायसा सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगापुरियाव थानाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मांखरसालियाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि गा 66थि जोनोम सान 3 मार्च फरायसा सानखौ मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि जुथाइ बानजायनायाव फुंबिलियाव रंगिना संगिना मेहेरगोनाङै फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरब्लाखौ बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बावग्रोयो बड'फानि बिबाजै बिमला ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो इउ एन बि ट्रास्टनि मासिगिरि डक्टर सुबुं बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोराबो बाहागो लायो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सान 3 मार्च खालारखौ दुलाराय आसामावनो फरायसा सान महरै मान मर्यादा होनांगौ होनना सरकारनि खाथियाव दाबि दैखांदों होनना रोखा बुंथियो। रायजोआव दायनिगिरिफोरनि हेंथायै पुलिस बिफाना गोख्रों सांग्रां जादों। क'क्राझाराव गान्जा फालांगिरिखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। मुकेश कुमार मुंनि गान्जा फालांगिरिखौ एनकाउन्टार खालामदों पुलिसआ। 11B7551 नम्बरनि स्कर्पिय' गारिजों गान्जा पेकेट लांखोमादोंमोन सिखावफोरा। पुलिसआ स्रेट सुलुंनि बिथाजों संदाननानै क'क्राझार जिल्लानि कारिगावआव एनकाउन्टार खालामना जोखोम खालामो मुकेश कुमारखौ। जोखोम जानाय गान्जा फालांगिरिखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। दुखु गोनां बर' हारिनि नखर संसार आलाय सिलाय जिउ खुंनांदों बर' फिसाफ्रा। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमनारिपुर रिजार्भ हाग्राजों नांजाबना थानाय कुसुम दैसा गामिनि अखं खर'आव थानाय फरदैलामनि सेरथामिनबा हाग्राबारियाव दाब दाब जायगानिफ्राय फैनाय हा गैजायै गासै 100सो नखरफ्रा गोग्गो थानाय जानाय लोंनाय दुगैनाय आरो उन्दुनाय मोजां न' बां गैयाजासे गथ' गथाय लानानै आलाय सिलाय हा आवग्रिनो फैनाया बर' हारिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव आरो साननो गोनां रादाब लाबोदों। बर'नि बिर जोहोलाव दैमालुआ साव होलांनाय बर' हारिया सा ओनसोल हाजो खर' खर' खारखो आलाय सिलाय जानांगोन होननाय सावा बर' हारियाव थारैनो नांमारबाय नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। राजखान्थिनि गेदेर खौरां। आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिया दिनै खुंफुं जालांबाय। गासै 122 एमएलएनि भटआ 2 एमपि बिजाथिनि खाफालखौ गेवहोगोन। मोननै मासिनि थाखाय 3 बिजाथिया बिसायख'थियाव गसंदों। बिजेपि जथाइ दोलोनिफ्राय पबित्र मार्केरिटा रोनगोरा नार्जारि आरो बेरेखा कंग्रेस जथाइ दोलोनिफ्राय रिपुन बराया बादायलायदों। दा सानैनि खाफालाव सोर एमपि जागोन बेनि भटखौ 5 रिंगायाव सानगोन। भटनि फिथाइखौ 6 रिंगायाव फोसावगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिजेपिनि बिजाथि पबित्र मार्केरिटानि देरहानाया रोखा जाखाबाय। नाथाय रोनगोरा नार्जारि आरो रिपुन बरानि गेजेरावसो सोर देरहागोन बेयो साननो गोनां जानानै फैदों। मोन्नैबो दोलोआनो गावबा गाव दोलोखौ देरहागोन होनना दाबि खालामदों। अब्लाबो जोबथा फिथाइखौ 6 रिंगायाव मिथिनो मोनगोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जफादं हालाम आमिनगाव बिजियाफोर गामिनि दीपक बर'नि फिसाजो आटियाबारि सुरु मानिकपुर गामियाव धनन्जय बर'जों हाबा जाहैनाय दीपिका बर'आ 2 गथ'खौ गारलांनानै बहाबा थांनानै गोमानानै दङ। सोरबाफोर सावगारियाव नुनाय आइजोखौ नुयोब्ला 6000133122 आरो 7896247328 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै फोरमायहरनो नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। जायखिजाया समावनो बिबान नागारनांनो हासिगौ मानगोनां गाहाय मन्थ्रिया। गावनि बिबानखौ थाबैनो एंगारनांनो हासिगौ पाकिस्तान हादरनि गाहाय मन्थ्रि इमरान खानआ। गाहाय मन्थ्रि मासिखौ नागारनो बाध्य जासिगोन होनना खौरां मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला पाकिस्ताननि बेरेखा दोलो आरो गावनि दोलोनि गोबां एमपिफोरानो बिथांखौ हेफाजाब होआखै। पाकिस्ताननि आर्मिनि चिफआ जायखिजाया समावनो बिथांखौ बिबान एंगारहोनो हासिगौ। मिथिनो मोननाय बायदिब्ला पाकिस्तानाव दासिम रावबो गाहाय मन्थ्रिया गावनि मावबिबानखौ जोबजासे मावफुंनो हानाय रेकर्ड गैया आरो दाबो इमरान खाननि बेलायाव बेयो जानो थांगासिनो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' हारियाव मोनसे लाजिथाव आरो मुगैथाव खौरां। सासे हिनजाव गोनांखा आरो गथ' 2 गोनांखा हौवाया सासे फिसाय थाखानाय आरो गथ' 2 गोनांखा हिनजावजों गोसो थोलायना बबेयावबा दोनखारलायना दंहैयो। नखराव रांनि आंखालनि थाखाय बेंगालराव खामानि मावनो थाहैयोमोन हौवा हिनजाव सानैबो। खोनानो मोननाय बायदिब्ला हिनजावआ गावनि हौवाजोंनो बेंगालराव थायोमोन। हौवानि मुङा लबाराम बसुमतारी कार्बि आंलं जिल्ला लांहिं मानिकपुर हालामनि आरो हिनजावनि मुङा अनाथि बर' बाक्सा जिल्ला मुसलपुर हालामनि। बेसोर सानैखौ सोरबाफोर बबेयावबा नुयोब्ला 6901426845 बे जानबुं अनजिमायाव खोन्थाहरनो नखरनि सुबुंफ्रा खावलायहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।